बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि जेडि र'डआव थानाय आसाम अइल पेट्रल पाम्पनि उल्था फारसे निप्पन लाइफ इन्सुरेन्स मावख'आव इन्सुरेन्स मेनेजार पस्ट पार्ट टाइमनि थाखाय आरो एआरडिएम, एमपि, एबिएम फुल टाइम मासिफोरनि थाखाय लांदां जानानै दं। बेनिखायनो बे लांदां जानाय मासियाव थिसनथाया सोलिगासिनो दं। नोंथाङा दानारि बेथनखौ मोननो हागोन 20,000निफ्राय 50,000 रांसिमाव। लोगोसे साख्रि आवलायारि प्रभिडेन्ट फान्ड एबा इपिएफनि सुबिदाबो आरो मेडिकेल कभारेज खालामनो हानायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथाङाबो बे मासियाव मावनो गोसो दं अब्ला होखानाय जानबुं नम्बरनि गेजेरजों सुलाद लानो हागोन। बेनो जाबाय 9954946431। बे जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा आबुङै सुलाद लानो हागोन।